Hello logofer, khulumbai. Welcome back to my vlog channel. Nोंसोरखौ दिनै बे vlog channel बनाय जाबाय आसा खालामो नोंसोर बयबो मोजाङै दङ दिनै नोंसोर बे vlog आव मोनगोन reaction video जोङो बलिउडनि वार मुभिनि सायाव reaction होनो नागिरदों আজি আমি वार मुभिर ट्रेलारर ओपৰত আমি reaction দিব বিচাৰিছো दिनैहाय जोङो वार मुभि ट्रेलारनि सायाव reaction होनो नागिरदों थ' आंनि नामखौ बृन्दाबन ब्रह्म होनो आंजों लोगोसे दिनैहाय आंजों सासे लोगो दङ आंनि मुङा जाबाय कल्याण ब्रह्म होनो थ' दिनैहाय जोङो सानैजों एखेलगे मिलायनानै जोङो मोनसे रिएक्शन भिडिअ बानायदों लोगोफोर नोंसोरबो सापर्ट खालाम आरो नोंसोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो जुदि नोंसोर मबाइलाव नायदोंब्ला बेल आइकनखौ थुनानै मोनसे अल अपसन ओंखारगोन बे अलाव क्लिक खालामनानै हो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोरजोंबो शेयार खालाम लोगोफोर जाहाथे लोगोफोराबो साबस्क्राइब खालामो আপোনালোকে যদি চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰা নাই প্লিজ সাবস্ক্ৰাইব কৰিব আৰু ওচৰত থকা বেল আইকনটো প্ৰেছ কৰিব যদি আপোনালোকে মোবাইলত চাই আছে তেনেহলে বেল আইকনটো প্ৰেছ কৰাৰ পিছত আপোনালোকে অলট ক্লিক কৰি দিব আৰু ভিডিঅটো ভাল লাগিলে লাইক কৰিব কমেন্ট কৰিব শেয়াৰ কৰিব তো ফ্ৰেন্ডছ আপোনালোকে এই ভিডিঅটো চাই থাকক ক্লাস লৈকে চাই থাকক যদিও আপোনালোকে ওয়াৰ মুভি ট্ৰেলাৰটো চাইছে তথাপিও আমি যেটো নাকি ৰিएक्शन দি আছো তো সেই ৰিएक्शन ভিডিঅটো আপোনালোকে চাওক যদিও নोंसोर যদি वार मुभि ट्रेलारखौ नोंसोर अलरेडी नुखांखाबायबा थेवबाबो जों रिएक्शन होनायखौ नोंसोर नायलांबाय थादो लास्टसिम नाय लोगोफोर भिडिअखौ आरो लाइक खालाम लोगोफोर थ' लाइक खालामाखै साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामखादो थ' जोङो स्टार्ट खालामसै लोगोफोर थ' नोंसोरबो नायलांबाय थादो थ' स्टार्ट Second October release जागासिनो दङ बियो आंथ' नायथारगोन सानैजों नायगोन दे What the heck is going on, Kanatra? Kabir is gone rogue, man. Wow, Kabir is our best. Ricky Dom. और करे चल कोई तो होता होगा जो कभी तक पहुंच Wow, like a Hollywood बढ़ जाएगा कबीर को मुझसे ज्यादा कोई नहीं Tiger जानता। Shroff उसका अगला कदम क्या होगा? I understand. जों सानैजों आं अबेबा मोनसे मुभि खालामबा हामगौ सानदोंमोन नुसिगोन एबार माने साइजखौ सानैबो एखे ना बडि होनबा ओरैनो फिटनेसआ एखेयानो मैं नहीं सोचूंगा सोरखौ सोर बुंदाथाय ना सानैबो लोगोसो ना सानैबो एक्टरसो नायबासो मिथिसिगोन Wow, ayo sini dia. Wow, कतर तो अपने सिखाई नहीं ya, ini boleh lah. Ini sih, boleh ya, boleh kok saya lah. Saya rasa ini boleh sini. Ini kita. बलिउडआव बिसोरनो बांसिन एक्सन खमायो माने वार खालिद कभी मेरा स्टूडेंट हुआ करता या दाथ' बलिउड लास्ट फाइट खोमा बे आं हले नागासिनो नायखाथारगोन Second October रिलीज जागोन तो मैं तो देखूंगा इस फिल्म को बहुत अच्छा लगा ट्रेलर देख के बहुत अच्छा लगा मैं सोच ही रहा था पहले टाइगर श्रॉफ और ऋतिक रोशन एक साथ मतलब फिल्म बनाने से अच्छा होता तो इस बार तो वार मूवी हम देखेंगे दोनों जाके हम देखने वाला है এবাৰ এইটো वार मूवी तो আমি সামে আগতো বহুত ফিল্ম চাইছো বহুত বলিউডৰ ফিল্ম ৰিলিজ হৈছে কোকৰাঝাৰতো অলৰেডি এতিয়া সিনেমা হল হৈ গৈছে তো তাতেতো আমি যামে সামে क'क्राझाराव सिनेमा हल जानानै बहुत मोजां जादोंना जों नायनो थाखाय माने दाथ' नैबे वारखौथ' जों नायखाथारगोनानो एकदम नायखाथारगोन बेखौ बहुत इन्ट्रेस्ट जागोन आरो फाइटआबोथ' बहुत मस्ति बाबरे फाइटটো বহুত হ'ব বহুত ভাল লাগিব সিনাৰীবিলাকো বহুত ভাল তো ডেফিনেটলি আমি সামে হিটো যাই কিনে তো আপোনালোকে হয়তো ৰিएक्शन ভিডিঅ'টো চাই কিনে ভাল লাগিছে এনেকৈ আপোনালোকে ৰিएक्शन ভিডিঅ' চাবৰ কাৰণে আৰু
ট্ৰিপ যদি চাব ট্ৰিপ ভিডিঅ' চাবৰ কাৰণে আৰু ইয়াৰ লগতে ষ্টেজ প্ৰগ্ৰাম আপোনালোকে চাবৰ কাৰণে আৰু ইয়াৰ লগতে কুকিঙৰ চাবৰ কাৰণে আপোনালোকে সেইটো চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি লওক আৰু ওচৰত থকা বেল আইকনটো প্ৰেছ কৰি লওক ভিডিঅ'টো লাইক কৰক কমেণ্ট কৰক শ্বেয়াৰ কৰক नोंसोरो बिदिनो भिडिअ रिएक्शन भिडिअ नायनो थाखाय आरो बेजों लोगोसे नोंसोर ट्रिप आं बेरायनानै बहुत मोजां मोनो होननो थाङोबा आं बहुत बेरायनो मोजां मोनो गोजान गोजानाव थांनो बेरायहैनो मोजां मोनो थ' बेबादि नोंसोरो बेरायनायनि भिडिअ ओमफ्राय रिएक्शन भिडिअ ओमफ्राय कुकिंनि भिडिअ बिदिनो ब्लगफोर नोंसोर नायनो थाखाय बे चेनेलखौ नोंसोर साबस्क्राइब खालामनानै दोन आरो स्टेज प्रग्राम नायनो थाखाय नोंसोर बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन आरो खाथियावनो बेल आइकनखौ थुनानै अलखौ शेयार आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम थ' लोगोफोर प्लिज अननानै साबस्क्राइब खालामथा जोंनि चेनेलखौ थ' भिडिअआ माबादि जादों थ' मिन्थिया थ' नोंसोरबो नायलांबाय थादो थ' आंनि भिडिअखौ आरो नोंसोरो राम'जि फिल्म सिटि बलिउड बा टलिउड साउथनि मुभि जेराव शुटिं जायो बेखौ नायनोब्ला नोंसोरो माय बिबि ब्लग सेरनानै नोंसोरो आंनि भिडिअआव थांनानै नोंसोर नायनो हागोन राम'जि फिल्म सिटि आङो बेयावहाय होदों बाहुबलिनि सेट ओमफ्राय बेजों लोगोसे बाटारफ्लाइ पार्क बेजों लोगोसे राम'जिनि काहानि बहाय मा मुभि शुटिं खालामदों बेफोरखौ नोंसोर नुनो मोनगोन थ' नोंसोरो नायबानो जाबाय हायद्राबादनि बियो थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबसै ना थ' बाय बाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार लाइक खालामथार बे भिडिअखौ थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय